मोनसे दुखुनांथाव रादाब कक्राझार जिल्लानि उल्टापानि सरलपारा गामिनि थागिबि रुंसारि समल नार्जारिनि फिसाज्ला रतन नार्जारिया बोसोरसे सिगाङाव हरनि समाव न' साखाथियाव आबाद जानो फैनाय मैदेरजों आथिं थोंनैखौबो गाफाय जादोंमोन। बेनि उननिफ्रायनो दिनैसिमबो बिसनानिफ्राय सिखारनो हाया रतन नार्जारिया गावनि आथिंखौ फाहामनो थाखाय गोबां रां खरसा खालामसेयावबो मोजां जायैयाव दायो रांनि जोबोद आंखालाव गोग्लैनानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रा बिफाननि जेबो खौरां लायैयाव आरो सोरखारनि जेबो अनसुंथाइ मोनैयाव दुखु जारलाजों सैनांनानै गोनां जानानै दङ। बेनिखायनो थांनाय सानाव खौरां बिजोंनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरनि आरो खुंथाइ गोहोआव थानाय सोरखारनिसिम अनसुंथाइ मोननो हास्थायदों रतन नार्जारिया। मा मुं नोंनि आदै? रतन नार्जारि। गामिनि मुङा? गामिया आङो उल्टापानि माबा खनसायगुरि गामियाव थादोंमोन। मा जादों जाथाया? दा आंखौ मा खालायनो, आङो सबाय जानो फैनायाव मैदेरा होनायाव रायजो राजाफ्रा साब्रै साबा ज' जानानै जोङो होदोंमोन। होनानै दा जों फैफिननायावनो बावनो जोंखौ होसोबोनानै आंखौ आथिङाव जोफायना गालांबाय। दा जोफायना गालांबाय नालाय आंथ' उफाय गैया। रायजो राजाफ्रा ओमफ्राय मैदेरखौ थांनाय नुनानै आंखौ बामखांना लाबोबाय। बामखांना लाबोनानै बे खुनुरुखुम माबासिम जोङो न'सिम दोनफैनानै आंखौ दोनफैनानै बिजि बायदिसिना गामिनि गावलिया बिजि डाक्टार थुग्रा आरो बे थुनानै आंखौ माबाबाय, एसे मोजाङाव दोनथ'बाय, माने बिस दानगारनायनि। बेसे गोबाव जाखो नोंनि आथिं बायनाया? बोसोरसे जाबाय सार, बोसोरसे जाबाय बारबाय। डाक्टार नायजादोंना नायजायाखै? डाक्टारा हनै दा खुनुरुखुम आङो दाख्लि जेने थेने ओरै गलपारा ना मा बहाय थांनानै जेने थेने अपारेसन खालायनो हाबाय। दा बे अपारेसन खालायनो हानायाव दा थोंसेया दङ, थोंसेखौ खालायनो हायाखै। बेनिखायनो आङो दा रायजो राजाफोरनाव आरो जोंनि मानगोनां प्रमद सारमोननावबो फेरेंगा सारमोननावबो एसे अनसुंथाइफोर हरगोन खोमा होननानै, आंनि बेमारखौ हामगोन खोमा होननानै आङो एसे खावलायहरो सारमोननाव। सारमोना जाहाथे आंखौ अनहरो, नाहरो। आरो बिसिनि अनगा आंहा सोर दंबावो? जोंनि गासिबो बिसि फिसा गासिबो आंखौ गारना खारबाय जाथायखौ नुनानैनो। आरो बे जाथायखौ नुनानै गारना खारनानै आङो दा रावजोंबो गैला, हा हु गासिबो थांजोब्बाय बेमार नायनायावनो। दा बेनिखायनो रायजो राजाफोरनाव आइ आफाफोरनाव गरसे गरनै अनसुंथाइफोर हरनो हागोन खोमा होननानै, आरो बे जोंनि प्रमद सारमोननाव फेरेंगा सारमोननावबो आं खावलायहरो सारमोना जाहाथे आंनि बेमारखौ सोखानो हाथों, आंखौ थाबायहोनो हाफिनथों। आरो उननि बारावबो आंखौ सारमोना थांना थानायनि राहाखौ होफिनगोन खोमा होननानै आं खावलायो सारमोननाव। थोंनैखौबो गाफायदों सार। थोंसेया थुख्रानै जदों, थोंसेया थुख्रासे जदों। दा थोंसेखौ जेने थेने अपारेसन खालायनो हाबाय सार। फरेस्टनि मानसिया खबर लाना लायाखैमोन नोंखौ? फरेस्टनि मानसिया गैया, आंखौ जेबो खबरखौनो लादिया, खबरखौनो लानो हायाखिसै। जोंनाव गौतम बसुमतारी होननाय दङ सासे, बिस्रा गरिब मानसि होमब्लाबो आंखौ दिनैसिम एसे मदद खालायबाय बियो, नायबाय। गैया सार, सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै आं। न'आव सोर सोर दंमोन नोंना? न'आव बिसि फिसा दंमोन साथाम साब्रै, जोंना साब्रैल'खा फरियाला, जोङो फरियाल दंमोन। दा बिसोरबो आंखौ हनै बे जाथायखौ नुनानैनो फिसिनानै जाहोनो हानाय नंला, मावना जाहोनो हानाय नंला होननानै गारना खारलांबाय। मुरखं सेलेकनि जुनाय सनापुरनि हिन्जावा गबिन बसुमतारीनि फिसाजोमोन। दा बियो थांबाय, मा खालायनो, खबरबो लाहरा दबरबो लाहरा, फैफिननोबो होनला। माथो खालायनो, फिसाफोरखौबो आं हास्थायो जाहाथे जोंनि एबसुनि मानसिफ्रा बे फिसाफोरखौ आंनिसिम जाहाथे दैथायना हरफिननो हायो खोमा। एबसुनि आफादफोरखौबो आङो एसे खावलायहरो रायजो राजाफोरखौ। सासेया हिन्जावसाया रमिला होननाया बियो 15-16 जाबाय। आरो फिसालाया जायख्लं होननाया बियो 12-13 हाबबाय। फिसाला फिसाजो। आङो दा बहाय बिदायाबो गैया, हनै न'खरा बे बिदानि न'आवनो दंफैयो दा सराइबिलाव। दा सराइबिलाव आङो थाफैना दङ। बिब' हनै रान्दि बेंगि बेंथि मानसि, बेबो खुनुरुखुम
आंनि खि हासुदैखौ बिसो गारो आंनि बिब'आसो बेहाबो खोमा खोनाया बिंगि मानसि मालाबा समाव राग जोङो मालाबा समाव बोराबो मा खालायनो दा जोबनायाव रायजो राजा आरो सरकारखौ मा खावलायबावगोन आं जोबनायाव बेखौनो खावलायोदि सरकारा जाहाथे आंखौ अननानै नाहरो अनसुंथाइ गरसे गरनै जा हरो आं बेखौनो धन्यबाद होननानै सानो बेनिखायनो आङो खुलुमो।